आगु मागो दमासि खुंफुंदों अदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोआ। अदालगुरि जिल्ला बिपिएफ मावख'आव मागोनि रंजानायखौ नुदों। दोलोनि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरखौ लानानै खौसे आगु दमासि खुंदों अदालगुरि जिल्लानि बिपिएफ दोलोआ। मागो दमासियाव रंजानाय, बेलागुर सावनाय, गावजों गाव मान होलायनाय आरो जानाय बादिनो दिनैनि खुंजानाय आगु मागो दमासि फोरबोआवबो खालामनाय जादों। दोलोनि गासैबो हारि आरो धोरोमनि बिबानगिरि रायजो राजाफोरा आगु मागो दमासि फोरबो बाहागो लानानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो खौसेयै अनलायनायखौ दिन्थिदों। आगु मागो दमासि फोरबो खुंनाय हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया बाहागो लानानै बेलागुराव गिबि अर सावो। लोगोसेयैनो बाहागो लायो लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर', इएम प्रेस मोसाहारि, आसामनि मन्त्रि चरण बर', बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा। लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोननाय बावहरदों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि अफिसाव दिनै बे मोनाबिलि समाव प्रि मागो सेलिब्रेशन मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बावहाय जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार चरण बर' मानगोनां बिथां, इएम प्रेस मोसाहारि, चिफ एडभाइजर रबिनसन मोसाहारिजों लोगोसे गोबां एमसिएलए बिजिडिसि चेयारमेन आरो जोंनि पिएमबि सिडाब्लिउसिउ आरो पार्टिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। उद्देश्यआ बेनो जे मागो समाव बयहाबो गावबा गाव बेक्तिगत भाबै बेस्थ' जायो। फोरबोफोराव बयहाबो गावबा गाव गामिफ्राव रंजानाय बा गावनि न'खरजों रंजानाय सम होनो हाया। बेनि थाखायनो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे प्रि मागो सेलिब्रेशन आरो लोगोसे गेट टुगेदार बयबो खौसे जानानै बेवहाय ज' लोगो मोनलायनाय, लोगोसे रंजानानै ओंखाम बोथिसे जानाय बेबायदि हाबाफारि मोनसे लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों आरो जोङो सानदों बेयो जोंनि खौसेथि आरो जोंनि गेजेराव हान्जायाव गोबां गुबुन गुबुन हारिनि धोरोमनि मानसिफोरबो दङ। बयखौबो इउनाइटेडलि जोङो ज' जिरायलायनानै खौसेयै जोंनि पार्टिनि वार्कारफोरनि गेजेराव जोङो ओंखाम बोथिसे जालायनाय आरो गावजों गाव गोबां खोथा रायलायनायनि मोनसे परिबेस खालामनो होननानै बेबायदि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बावहाय बाहागो लानानै जि नुबाय आङो, मोनफ्रोमबो एरियानिफ्राय, मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैदों आरो बाहागो लादों, बयबो रंजादों आरो बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा गोजोननाय फोरमायदों आरोखि। आरो बेनो जाबाय जोंनि बिपिएफआव खामानि मावग्रा वार्कारफोरनि जे खौसेथि, बियो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेरखादों आरोखि। गोबां नोंथांखौ ससियेल मिडियायाव बुंदों जे निउ जेनेरेसन, निउ इयुथ्स नोंथांमोना जेब्ला फैदों बिपिएफ सरकारफोरखौबो नोंथांमोना लाबोफिनदों होनना बुंदों। बेनि बेलायाव मा बुंनो सानो? जों फैनायनि उनाव बिपिएफ सरकार फैफिननाय बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। आंनिया खोथाया मोनसेया बेनो, चिफ सारा जोंखौ जाबायदि गाइड खालामदों, हाग्रामा महिलारि सारा आरो जोंनि सेन्ट्रेल लिडारफ्रा, जोङो बिथांमोननि दैदेननायाव आरो बिथांमोननि इन्सट्राक्सन बायदिनो जोङो मेंनाय गैयाजासे, बानाय गैयाजासे श्रीरामपुरनिफ्राय लानानै आप टु माजबाद पासनयसिम जोङो बिथांमोना जाबायदि बिथोन होयो, खामानि मावनो थिनो जोंनि चिफ सारा, बेबायदिनो आङो सासे इयुथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानै आंनि जि बिबान दायथ' आङो बेखौ कन्टिनिउ खालामलांगासिनो दङ आरो खालामलांबावगोन। एसेमब्लि इलेक्सन फैगासिनो दङ, बारा गोबाव गैला। बेनि थाखायबो जोङो मागो दमासि जोबनायनिफ्रायनो जोङो पार्टि लेभेलनि जोंनि खामानि मावनाय, जोङो बायदिसिना एजेन्डाफोरखौ थि खालायगासिनो दङ। जोङो नैबे मागो दमासि जोबनायनि उनावनो बे हाबाफोरखौ जागायजेनगोन आरोखि। बेखौ सोरबा थिनब्लाबो लोंनाय नङा, लोंग्राया लोंग्राखा, लोङैया लोङैखा, बियो पार्सनेल इन्टारेस्टनि खोथासो। दिनै सोरबा जौ लोंदों होनना जों सोरखौ होबथानो, सोरखौ बादा होनो? खिन्थु खोथाया जाहैबाय सोरबाया जुदि बहाबा गाव गोसो जानानै जादोंब्ला नों बेखौ हाजार नाजा बेखौ होबथानो हानाय नङा। दा बयहाबो इन्डिपेन्डेन्टलि साननो हानायनि बयहाबो गोहो दङ, बयहाबो निजा भबिया मोनसे सिन्ता दङ। बियो बिथांमोननि खोथासो आरो सोरबा लोंदोंना जादों, दा बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरखौबा बुंनोबो होबथानोबो हाया। बे गावबा गाव गोसोनिसो खोथा। दा बेनिखायनो बेनि थाखाय बिपिएफआ जे माबा मोनसे रेसपन्सिबोल जानांगौ बा बिपिएफआ दायनिगिरि, बे खुनु जुक्ति गैया। आरो अपोजिसन पार्टियाथ' माखौ बुङा जानो, गासैबो रोखोमनि खोथाखौथ' बिथांमोना बुंखागोन। आरो बिथांमोना दिनै गावसोरो सरकार दानायनिफ्राय बिराद गोजानाव थांबाय, फेल जाबाय, गावसोरो बे
माने पलिटिकेल मिशना गावसोर साक्सेस जानो हायिनि थाखाय बायदिसिना रोखोमनि माने खोथा दिहुननानै बिथांमोना खोथा बुंबाय थाखागोन बेखौ जोङो माइन्ड खालामनांगौनि बाथ्रा गैया जों दायो बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टखौ जोङो फकास खालामनानै खामानि मावनायानो जोंनि दायथ' आरो बेखौ लानानैसो जों दायो बिपिएफ हान्जानि जोंनि लिडारफ्रा बेस्थ' आरो सोर मा बुंदों मा बुङा जोङो बेखौ माने बिजिरनांगौ होननानै जोंहा माने खुनु माने टाइम वेस्ट खालामनांगौ होननायनि खोथा फैया जोङो रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टखौ लानानैसो जोंनि खामानि मावनाय दायो कनसेन्ट्रेट जानानै दङ आङो फिसा मोनसेल' एग्जाम्पल होनोसै दाखालि बावै जालांनाय मैयायो माने खाग्राबारियाव जालांदों मार्टियारफोरनि नामाव भलिबल कम्पिटिसन बिथांमोना नेसनेल लेभेलनि कम्पिटिसन खुंदों माने हाग्रामा महिलारि सारा सिफ जाना थानाय समाव मार्टियारफोरनि जेब्ला माने बेबायदि टुर्नामेन्ट खुंनाय जायोमोन फुटबल भलिबल नैबे खाग्राबारि अन्थाइ गोरानि मुंनि खानाय बिनि जिथु एक्स क्रिसिया माने इयारलि 5 लाख थाखा बेखौ माने मोनोमोन आरोखि दा प्रमद बर' सरकार फैनायनि उनाव बियो दिनै बन्द' जादों मानो बेखौथ' लाबोफिननांदों बिटिसिनि इएमफोरा माने गोदो हाग्रामा सार थानाय समाव स्टेट रेंकनि मिनिस्टारनि पावार दङमोन प्रमद बर' सरकारनि समाव बे पावारा गैया जादों हाग्रामा सारा जेब्ला माने चिफ हिसाबै शपथ ग्रहण लाबाय जोंनि बिटिसिनि चिफ हिसाबै नखानायैनिफ्रायनो इएमफोरनि पावारखौ स्टेट लेभेलनि मिनिस्टार रेंकनि माने पावार लाबोफिनबाय एस्कर्ट गारि लाबोबाय बिथांनि समाव गैलामोन 16टा डिपार्टमेन्टखौ अलरेडि बिसोर ट्रान्सफार जाबा खालामजोब्बायमोन माने डिसिफ्रासो फाइनान्सियेल मनिटरिं खालामनो हानायनि केपासिटि माने मोनबायमोन आरोखि दा दिनै माने 6 स्टिलनि जिथु पावार बियो दिनै आरोबाव माने जोंनि गोहोआव फैफिनबाय दा बेनिखायनो बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जानानै दं आरोखि दासो सरकारा जागायजेनदों माखासे सेटिं खालामनो थाखाय एसे टाइम लाबावगोन आनएमप्लयड इउथ्सफोरनि थाखाय जोङो माखासे माने प्रभिजन रेडि खालामखाबाय आं दिनै बुंजोबला नोंथांमोना इलेक्सन टाइमाव लेक्सार होनायाव खोनाखादों आरो जोङो जि खोथाखौ रायजो राजानो माने इलेक्सन टाइमाव प्रमिस होदों जोंनि चिफ सारा थिननाय लेखा जोङो बेखौ मावनो थाखाय मोनफ्रोमबो एजेन्डाया जोंनि बिपिएफनि आखायाव रेडि जानानै दङ आं दिनै बेखौ बुंनाय नङा जेखौ जोङो इस्टाराव फोसावदों मोनफ्रोमबो खामानिखौ माने बिपिएफआ आखरे आखरे माने मावफुंजोबखागोन आरो नोंथांमोना टाइमलि बे जिनिसफोरखौ माने मनिटरिं खालामबा बयखौबो नुलांजोबगोन आरोखि खामानि मावनायनि बेलायाव बिपिएफआ कमप्रमाइस गैया